थिग दिनैनि जि मोनसे जोंनि जथुम्मा सेन्ट्रेल UPPLनि दैदेनगिरि आरो BTCनि EM इनक्लुडिं माने MLAफोर बिथांमोनजों ज' सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथाया फाइनाल जों गाबोन 11 बाजिनि आगोलाव मुसलपुर जि मावजि पार्क दङ बेवहाय गाबोन जों फोसावनाय जागोन आरोखि। माबायदि बारलांनो सानो बे? जोङो कख्लाबारि समस्तिखौ बे बाराव जोंहा गोबां केन्डिडेट दंमोन, फैला जे बरगयारि बिथां आरो बिजु बरकसारि बिथां आरो मन्थु बर' बिथां आरो जोंनि आगोलनि एक्स ML x GM अनिफ बिथां दंमोन। दा जोङो साब्रैनिबो मोनसे मोजां मोनसे हाबा खुंनानै होनो जोंहा गोसोमोन, हलिबा जों सासेनोल' हाबाखौ होग्रोनो होननानै जों एबार थिरां खालामबाय। गथिखे गाबोननि सानाव कख्लाबारिनि माने मोजां मोनसे दिन आरो बयनिबो मोनसे गोजोननाय मोनसे थासारि सोमजिगोन होननानै आं आसा खालामदों आरोखि। टिकेट दाबिदारा साबा जानानै दं, साबानि गेजेराव सासेयाथ' मोनगोन, नाथाय माखासेफ्रा मोनालासिनो जुदि उदां बिजाथि गेलेयोबा बिथांमोननि सायाव मा? बेबायदि जोंहा जेबो रावहाबो बेबायदि साननाय हनाय गैया। जों गासिबो ज'नो बे सासे केन्डिडेटखौनो नेनानै दङ। आरो दिनैनि दिनाव माखासे जेसेबां केन्डिडेटफोर जायफ्रा माने फारिलाइयाव दंमोन बिथांमोनाबो मिथिखागौ जायखौ जों केन्डिडेट थिरां खालामबाय। दा जों राजुहा भाबै BTRनि रायजोनो बा आसामनि रायजोनोल' खोन्थानो बाखिसै। गथिखे बेवहाय जोंहा दिनैनिफ्रायनो जोबोद बमा गावनाय खाना जानायनि थासारिया जोंहा सोलिगासिनो दंखायो कख्लाबारियाव आरोखि। BPF आरो GSPआ जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा बेवहाय। जोङो बे बाराव जोङो राजनितिक UPPL हान्जा हिसाबै मोनसे हाबानि मोनसे थिलि खालामनायनिसो मोनसे सिमां खालाम सिन्था सरसा खालामदों। बेवहाय इलेकसन होननानै जेबो गैया। बेयाव जों जायखौनो थिखोगोन बेनो गोरलैयैनो देरहानानै थांगोन आरोखि। बेसेबांसो भट मोनगोन? आं आसा खालामो एबार 30,000निबो बारा जों बेयाव भट मोनगोन आरोखि।